गेमस्रि दैमारि, बैनाय लावदुम। दासिमबो जों बोरमा जानो लुबैनायाव मोनजायाखै। बेखायनो बे बाखि थानायखौ दिनै फोरमायना होबावबाय। माब्ला लिंहरगोननो? खाथि खाथि रायलायनाय, मेगनजों मेगन रायलायनाय, मोदोम बुलायनाय नुनो हागौ, नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया। नाथाय जायफोरा बिनिफ्राय गोजानाव, बिथांमोनासो बेलेग बेलेग थान्दा थायो। नाथाय आर्टिस्टफोरखौ नुनो हागौ, मोदोम बुलायगोन, जंखायलायगोन, नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव जेबो गाज्रि सोमोन्दो थाया। আকাশ কমলা थिगे আছে। बिथाङानो जाहैबाय मेन्देला ब्रह्म। बिथाङा जोंनि दिनैनि जिथु थार्ड गेट टुगेदार जोंनि जिल्लानि, बेखौ बिथाङा दिनैनि बे जोंनि देंखो मोनाबिलिखौ गुवारै बेखेवनानै होलांसिगोन आरो गांसे आर'नाइजों जोङो दुंब्रुदै जों बिथांखौ बरायनानै लानोसै। मुसलपुर जिल्ला बिसानि नैबे समायना हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय बे आफादनिनो मानगोनां आफादगिरि, नेहाथारि, बे आफादनिनो गासै मावथिफारिया, बे आफादनि सिङावनो बयजोंबो मिथिजानाय सासे स्क्रिप्ट राइटार, डाइरेक्टर पंकज फंबाय, बिनिनो फंबाय अमित लाहारि, लोगोसेनो बेवहाय दङ जोंजोंनो बयजोंबो मिथिखाजानाय सिंगार लैथोमा बसुमतारी, लोगोसेनो बेवहायनो दंफैयो क'क्राझार इन्जिनियार कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल सार, बेवहायनो दंहैयो बर्मा कलेजनि बिबुंगोरा कबिता मेम, बेवहायनो दङ जोंहा बर'जों मिथिजानाय, दहायसो एसे सिगाङाव मेथाइ खनलांनाय मिउजिक डाइरेक्टर हरेस्वर सरगियारि सार, बेवहायनो दङ जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय, ओइ मेगनाव नांबायलै फाग्ला, अफ खालाम लाइटआ, जोंजोंनो अरायबो हेफाजाब होबोनाय मेथाइ खनगिरि, बिथाङा हारिमुआव दङब्ला बिथाङा साख्रिबो मावो, रेन्जार बिथां कामेस्वर रामसियारि, कामेस्वर बर', लोगोसेनो बेवहाय दंफैयो जोंनि बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय, सिनायजानाय, मुंदांखा, जायनि नाम खोनायोब्लानो जोबोद रंजानाय मोनो, फुजि बसुमतारी बिनानाव। लोगोसेनो दङ गोसोआव आसा थानाय, आसा थानाय माने हाबा लानो होनाखै आङो, हाबा जादोंबाबो दासिमबो बेदर दरसे मोनजायाखै गेमस्रि दैमारि, बैनाय लावदुम। दासिमबो जों बोरमा जानो लुबैनायाव मोनजायाखै। बेखायनो बे बाखि थानायखौ दिनै फोरमायना होबावबाय। माब्ला लिंहरगोननो? थाब जानुवारि। दासो खोनाबाय, रायनायखायसो होनबाय। दा जानुवारियाव मोनजासिगोन जोङो, गोजोननाय। आखाइ खबना खनसे। जानुवारियाव मोनजा, गोजोननाय थाबाय। लोगोसेनो दङ जोंनि हारिमुजोंनो अत'प्रत' सोमोन्दो थानाय जा बिथां अफ्रि फंबाय, लोगोसेनो बेवहाय दङ गोदो उन्दै समनिफ्रायनो खुला गानाव मुं मोनबोखानाय, आथिखालाव खन्थाइ मुलुगाव नाम जानाय आदा निर्मल बसुमतारी, बिथांनि थाखाय खनसे आखाइ खबना हो। बिथांनि बिहामजो खन्थाइया सारा बड'लेण्ड, सारा साफ्रोमबो बर'फोरनि गोसोआव, बिहामजो खन्थाइया साफ्रोमनिबो गोसोआव नांनानै दङ। जाय खन्थाइया बर' सुबुंफोरखौ, बर' बिहामजोफोरखौ, बर' आइजोफोरखौ सांग्रां खालामो। बेवहायनो दङ जोंहा बिनानाव सुदेम सना आरो बेवहायनो दङ बिनि हाबाखौबो मोनजाथ'वाखै रिंकि ब्रह्म। जानो हागौ थाबैनो मोनजानो हागौ, आसा खालामना थाबाय। लाइनाव दङ, लाइनासो बोजोंनांगोनथाय। दा जियानो जा, साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां। आरो सासे थालांबाय जाहा तामुलि नोंथां। दा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। गोजोन्थों रायजो नोंथांमोन। दा बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों। नोंथांमोनजों नुलायनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जानो हागौ फुजायाबो दिनै जोब्बाय। आं बेवहाय फुजा जायो होनना मिथिफेरथारामोन, दिनै नुफैनानै मोजां मोनदों, गोजोननायबो मोनदों। दा जियानो जा, दा नोंथांमोननि जायगाया एसेबां गोजान होननानै आं मिथिथारामोन। ओइ बोरैबा खना खनला। दा बेयाव EM थानायमोनब्ला, MCLA थानायमोनबा आं एसे रायनोसो गोसो जादोंमोन। लामाया मोजां जाथाराखै, लामाया एसे दुरबल जाना दं। आं MCLA जानायबा, EM जानायबा माब्लाबानो होलांथारसिगोन। लामाया एसे दुरबल जाना दं। दा जियानो जा, फैनायावनो बैनायाव बैखिनियाव एसे मेंनाय मोनबाय नालाय, मेंनाय मोननायखाय आं एसे गारिनिफ्राय ओंखारदोंमोन। आं गारिनिफ्राय ओंखारबाथाय मानसिफोरा आंखौ सिनाय हागारखादोलै, "हाब, बेलाय मेन्देलासो कुमार जाबा।" हाट, आं मेन्देला नङालै, बिदासो जायो होनना लादोंमोन आं। गैयाब्रा, मानिथारा मानसिफोरा। माब्लाबानो आंखौ आवग्रिनानै लाफैजोब्बाय मानसिफोरा। सासे बुरै आरो बेयाव फुजा नायनो फैदोंमोन ना माबा, थखन थुयै थुयै फैदों। सानफ्रामबो मेन्देला फैला, मेन्देला मा बुस्थु बिसोरलाय जाबाय। बुरैया बोरै बोरै आंबो नायनि होननानै थखनजों ओरै एरलालायनानै नायबाय आंखौ खावब्ला। आयु, मेन्देलाया मानसिसो जाग्रा बुरैया। बुरैया जा मिनिखोलै आंखौ होननानै मिनिनायावनो मिनिनायावनो बुरैनि खिबुआ थांफ्लांगारबायलै। जा खिबुआ थांबाय, जेसेबां मिनिदों एसेबां खिबुआ बिफु फाफा थांफाबाय थादों, थांफाबाय थादों। लास्टआवथ' बुरैया ज्राव हासुगारबायलै। मा थास' बिबार, थास' बिबार जादोंमोन होनबा बुरैया। साइसआ बिमा साइस नालाय, नङाबा थाङोबो गारमोन। बिमा साननानै जेबो होबासै। जियानो जा रायजो नोंथांमोन, गोजानबाबो मोजां मोनदों फैनानै नोंथांमोननि मोखांफोरखौ नुफैनानै। दा जियानो जा, दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जोंनि दामग्रा देग्रा, मोसाग्रा मुसुरग्रा, लोगोसेनो मेथाइ खनग्रा जेसेबां आर्टिस्टफोर दङ, बिथांमोननि मोनसे बियो गोथार हाबाफारि। बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै मुसलपुरनि हालामाव थानाय जेसेबां आर्टिस्टफोर, बिथांमोनखौ बिथांमोना सांग्रां खालामबाय दङ। जोंनि जाय समनिफ्राय जोंनि बर' आर्टिस्ट एस'सियेसना, सिने आर्टिस्ट एस'सियेसना जोनोम जादोंमोन, बे समनिफ्रायनो जोंनि सावथुन मुलुगा दिनै गोबां सोलायबाय। मोनसे सम दंमोन, बोसोरसेयाव बर' सावथुना 80, 100 बोसोरसेयाव बेफोरबायदि फिल्म ओंखारोमोन। नाथाय जाय समनिफ्राय जोङो फिल्म एवार्ड होनाय जादों, बे समनिफ्रायनो बोसोरसेयाव आथिखालाव फिल्मफ्रा खमायै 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 दा मा जानो हमदों, बोसोरसेयाव मथा मथि 10था, 8था, 12था बेफोरबायदिल' फिल्म दा ओंखारसै। दा बेफोर मोजां लैखोन। दिनै जोंनि गेजेराव बिमा बिफाफ्रा जानो हागौ फिल्म लाइनाव ओंखारग्रा, थियेटार लाइनाव ओंखारग्रा, मेथाइ खनग्रा, द्रामा खालामग्रा बेफोरबायदि हिन्जावसा, बेफोरबायदि आइजो, बेफोरखौ दिनै मोनसे सम दंमोन बर'फ्रा मुगैयोमोन, सिनेमायाव ओंखारग्रा होननानै मुगैयोमोन, थियेटार गाग्रा होननानै मुगैयोमोन। नाथाय आथिखालाव एसे सोलायबोबाय, सोलायबोबाय दं, सोलायबोबाय दं। बेजोंबोदि फैसा खामायनो हायो, बेजोंबोदि समाजाव मा सासे मोजां मानसि होननानै सिनायथि मोननो हायो, बेखौ जोङो लासै लासैनो बुजिबोबाय। आरो बेखौ बुजिबोहोनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि आर्टिस्ट एस'सियेसन, जोंनि सिने आर्टिस्ट एस'सियेसन। बाथ्राखौ आं गोबां बुङा, मानो होनबा नोंथांमोना बेवहाय रंजानाय नायनोसो फैदों, मेथाइ खननायसो नायनो फैदों। अब्लाबो बाथ्राखौ बुंथारनांगौ हिसाबै एसे बुंनोसै। दिनै नोंथांमोननि जायगायावनो दङ, बेयाव थानाय मानसिफोरा मिथिना मिथिया मिथिया। दिनै नोंथांमोननि बे साल मुसलपुर आर्टिस्ट एस'सियेसननि आन्दारावनो सिङावनो सासे ओरैबायदि मोजां लिरगिरि मुंदांखा, जायनि फिल्म होनबानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नायनो गोसो जायो, नायो। बिथाङानो जाहैबाय पंकज लाहारि, फंबाय पंकज लाहारि। दा पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां थाखा लायो सोरबा मिथिगौ? पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव 5 लाखनिफ्राय 8 लाख लायो, 5 लाखनिफ्राय 8 लाख। आखाइ हमना खनसे। दानिया गुदि फरायसालिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो? जायफोरा जागायनाय मोनजेननाय बिथांमोना 3 लाखनिफ्राय 4 लाख मोनो बोसोरसेयाव, बे बोसोरसेयावसो। दाना मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 5 लाखनिफ्राय 7 लाख मोनोब्ला, बेबो मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिनयावनो जायो। मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिन, 15 दिन 20 दिनावनो जुदि 7 लाख 6 लाख जुदि खामायोब्ला, मोननै मोनथाम लिरोबा बेसेबां फैसा खामायगोन बिथाङा? आरो बेबो बिथाङा सासे बिएससि मास्टारबाव, बोसोरसेयाव बिथाङा 9 लाख 8 लाख मोनखायो बोसोरसेयाव मावा दाङा मास्टारनिफ्राय। दाना मास्टारनिफ्रायबो मोनो, फिल्म लिरनायनिफ्रायबो बेसेबां लाब। दाना अब्ला फिल्म लिरनाया माबा मोनसे गाज्रि खामानि नामा? फिल्म लिरनायाथ' जेबो खामानि नङा, जेराव फैसा खामायबाय दङ। बेनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां आर्टिस्ट दंसै। बेयावनो दंफैयो दिनै फुजि बसुमतारी। बिथाङा मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायाव बेसेबां लायो? आथिखालाव बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव 1.5 लाखनिफ्राय 3 लाख लायो, 1.5 लाखनिफ्राय 3 लाख। दाना 1.5 लाखनिफ्राय 3 लाख जुदि लायोबा, मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां थाखा मोनगोन? मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां? 15 दिन 20 दिनल' लायो। दाना 15 दिन 20 दिन लानायाव जुदि 1.5 लाख मोनोबा, 2 लाख मोनोबा मा लस दङ? बेवहायनो दंफैयो जोंहा गेमस्रि दैमारि। बिथाङा मोनसे फिल्म बानायाव बेसेबां लायो? बिथाङा बे एखेखौनो लायो। 20 दिनाव जुदि बेखिनि फैसा मोनोब्ला मा लाब, मा लस दं? मोनसे एलबाम बानायनायाव बिथांमोना 50,000 लायो, 55,000 लायो। मोनसे एलबाम बानायनो थाखाय बेसेबां नांगौ? सानसे नङाबा साननैल' नांगौ। सानसे साननैयावनो जुदि 50,000 मोनोबा, 60,000 मोनोबा, एलबामनि एक्ट्रिस जानायाव मा लस दङ? सासे एक्ट्रिस जानायाव मा दङ, मा लस दङ? दिनै लिंसार मोना एक्टर बिथांमोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो? मोनसे फिल्म बानायनायाव बिथांमोनाबो 1.5 लाख 3 लाख लायो। मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां सम थाङो? मास मोनसे। दाना मास मोनसेयाव जुदि 3 लाख मोनोबा मा लस दङ? दा बेखायनो बेनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ, सुलिखा मेम, मेदामा मेथाइ खननो फैयोब्ला बेसेबां थाखा लायो? बिथाङाबो 1.5 लाख 80 हाजारनिफ्राय जागायनानै, जायगाखौ नायनानै, बेसेबां गोजान खाथि बेखौ नायनानै 80,000 1.5 लाख लायो। दाना बेखौ जुदि मोनोब्ला मेथाइ खननायाव मा लस दङ? दा बेवहाय दङ दामग्रा देग्रा साबेसे दं बेयाव? दामग्रा देग्रा बेयाव साबा दङ, सयजन दङ। बिथांमोना बेसेबां लायो? दामनायाव बेसेबां लांगोन? दा बिथांमोना सासेयाव 10,000 10,000 लांगोन। दाना 10,000 जुदि मोनोब्ला सानफ्रामबो प्रग्राम मोनो बिथांमोना। सानफ्रामबो प्रग्राम मोनोब्ला मास मोनसेयाव बेसेबां मोनगोन? बेसेबां थाखा? दाना होमबा माथो लस दं? दा बेखायनो आं खावलायगोन। बेनिफ्राय मोनसे खोन्था, दिनैनि दिनाव नोंथांमोना मिथिगौ, नोंथांमोननि जायगायावसो दंना गैया, जोंनि जायगायाव केसि मिउजिक स्कुल दङ। दाना बे मिउजिक स्कुलाव सेरजा दामनायनि, मोसानायनि, मेथाइ खननायनि, मोसानायानो अनेकथा मोसानाय, सावगारि आखिनायनि बिनि मिउजिक स्कुल दङ। दाना बेवहाय जुदि नोंथांमोना सिमलायाव थाङोब्ला, रबिबारै जुदि थाङोब्ला, देलाय देलाय इउनिफर्म, मोसानाया मोसानायनि, दामनाया दामनायनि, मेथाइ खननाया मेथाइ खननायनि। देलाय देलाय बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ लाङो, मेथाइ खननो सिखायनो लाङो, क्लासिकेल, भकेल। दा नोंथांमोननि जायगायावसो मिउजिक स्कुल दंना गैया मिथिया। दानिया मा खालामदो? मिउजिक स्कुलाव लांदो, मेट्रिकआ पास खालामदो, हायार सेकेण्डारि पास खालामदो। हायार सेकेण्डारि पास खालामनाय लोगो लोगो जायफ्रा मिउजिकआव इन्टारेस्ट दङ, बिथांमोना क'क्राझाराव फाइन आर्ट्स कलेजाव लांदो। जायफोरा सावगारि आखिनाय दं, बेयाव फरायहैदो। जायफोरा सिंगार, जायफोरा दामनाय देनायाव गोसो दं, बेयाव फरायहैदो। बोसोरथाम बोसोरब्रै फरायनानै ग्रेजुवेट जादो। ग्रेजुवेट जानायनि उनाव हाइ स्कुलाव सासे सासे मेथाइ खननायनि, दामग्रा देग्रानि मास्टार नांगौ, फैदो। आरो जुदि बे कलेजावनो जुदि मास्टार जानो गोसोब्ला, प्रफेसार जानो गोसो दंब्ला, कलकातायाव नङाबा मुम्बाइआव मास्टार डिग्रि फरायहैदो। मास्टार डिग्रि फरायनानै बेयावनो मास्टार जाफैदो। दा बेखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ सोरखौबा मेथाइ खननाय, सोरखौबा मोसानाय, दामनाय देनाय बेयाव फरायहोनांसिगौ। गंफ्रोमबो स्कुलावनो जोंनो सासे सासे मेथाइनि मास्टार, दामग्रा देग्रानि मास्टार जोंनो नांगौ। दा बेखायनो आं आसा खालामगोन, मोसानायखौ, मेथाइ खननायखौ खालि रंजानायनिल' होननानै दासान। दिनै आं बेयाव फैदों, दा बेनिफ्राय आं बेसेबां लांगोन? नोंथांमोना खोन्थाहरनाय, बेसेबां लांगोन? आं दा बिनिफ्राय फंनैसो बखिनायावनो 50,000 मोनलांसिगोन। दा 50,000, दसे बखिनायावनो 50,000 मोननांलाय मा लस दङ? नाथाय बे 50,000 मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन? खस्थ' खालामनांगोन। आं बायदि जानोनो गोबां खस्थ' खालामनांगोन। बेयाव कमलेस्वर दं, बसुमतारि कमलेस्वर। कमलेस्वरा हिनजाव जाग्रा, आं हौवा जाग्रामोन। उन्दैनिफ्रायनो जों मोसाबोदों। कमलेस्वर बसुमतारि ओरैबायदि खानाय गोलाव लाखायोमोन, हिनजावफोराबो हायामोन, ओरैबायदि साफा जायोमोन। ओइ, खनसे गसंना खोन्थिहरलै कमले, ओरैजाय। कमलेस्वर बसुमतारि बिथाङा हिनजाव जाग्रा, आं हौवा जाग्रा, ओरैबायदि हिट मोसाखायोमोन। दिनै बैसो जाबाय जोंफोराबो, हाबाथ' जाथ'वासिन, हाबाथ' जाथ'वाखै, फैगौ बोसोराव जानो सानदों। दा जियानो जा, बेयाव फैनायबा फैलाय आंखौ बुंफैगोन, मेन्देलाय हाबा जाबाय दै, आंसो जायाखै होनलायगौमोन। दा आं हाबा जादों ना जायाखै मायाव सिनाय मोनबावगोन? हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो, जोंखौलाय मायाव सिनायगोन? बेबो मोनसे प्रब्लेम। दा जियानो जा, बे थांबाय। दा जियानो जा रायजो नोंथांमोनखौ आं खावलायगोन, जोंनि दिनै सावथुन मुलुगा गोबां जौगाबाय। जों मोनफ्रोमबो बोसोरावनो साबसिन एक्टरनि थाखाय 1 लाख बान्था होयो, बेखौबो ओरैनो मोनबाय। साबसिन महरगिरि हिर'इन बा फेमिलिनि थाखाय 1 लाख होयो, साबसिन फिल्मनि थाखाय 1 लाख होयो, साबसिन डाइरेक्टरनि थाखाय 1 लाख होयो, साबसिन करिय'ग्राफारनि थाखाय 50,000 होयो, साबसिन गासै 18था केटेगरियाव जोङो मोनब्रैयाव 1 लाख 1 लाख बान्था होयो, बा बाखिफोराव 50,000 50,000 बान्था होयो। दाना बिखौबो ओरैनो मोनथारो। दा बेखायनो नैबे जोंनि सावथुन मुलुगाव जेबो लाब गैया होननानै साननाङा। दिनै बेयाव गोबां आर्टिस्ट फैगोन, आर्टिस्टफोरा फैसा लांजोबगोन। बैसागो दानसेया आर्टिस्ट मा प्रग्राम जायो बैसागो दानसेया। दिनै नोंथांमोना मिथिगौ, फुकन बर', फुकन बर'आ बेसेबां लायो? 80,000निफ्राय 1.5 लाख। सानफ्रामबो प्रग्राम मोनो। सानफ्रामबो प्रग्राम मोनोबा बेसेबां थाखा मोनगोन? बैसागो दानसेयाथ' सानफ्रामबो। आरो माबा कलेजनि बबेबा सोरनिबा बार्थडे, सोरनिबा हाबा, सोरनिबा मराखा स्राद, बेफोरावबो सानफ्रामबो प्रग्रामानो प्रग्राम। दा बेखायनो आर्टिस्ट जानांगोन। बेनिफ्राय आर्टिस्ट जानायनि सिगां मा जानांगोन? सोलोंथाइ नांगोन। दा बेयाव दङ फुजि दङ। दिनै फुजिया ग्रेजुवेट ना मास्टार डिग्रि मोनथाय? ग्रेजुवेट। दिनै बेयाव गेमसि दङ, बिथाङा मास्टार डिग्रि, एमए पास। जोंनि आर्टिस्टजोंनो बेयाव दङ प्रफेसार, जोंनि आर्टिस्टजोंनो सोमोन्दो थानाय बेयाव दं प्रिन्सिपाल। जोंनि आर्टिस्टजों सोमोन्दो थानाय बिथां दङ, बिथाङा बिएससि मास्टार, आंल'सो जेबो मावा दिसुन, जेबो गैथ'वा। आरो बेयावनो दं नै जा आर्टिस्टजों सोमोन्दो थानाय बिथाङाबो रेन्जार बाबु। दा अब्लालाय माथो? बेखायनो जोंनो मा नांग्रोगोन? गावनि खुदियाफोरखौ सोलोंथाइ होग्रोनांगोन। सोलोंथाइ खमसे खम सासे आर्टिस्ट जानोब्ला ग्रेजुवेट जाथारनांगोन, नङाबा मास्टार डिग्रि जानांगोन। ग्रेजुवेट जाग्रोनांगोन। ग्रेजुवेट जायोब्लासो, मास्टार डिग्रि जायोब्लासो सानस्रिफ्रा राफोद जायो, साननायफ्रा मोजां जायो। जों मोनसे खोन्थाखौ नोंथांमोना मिथिगौ एबा मिथिगौ ना मिथिया? जायफोरा हिर' जायो, हिर'इन जायो, जायफ्रा मोसायो, जायफ्रा दामग्रा देग्रा जायो, बिसोरो माब्लाबाबो ड्राग्स जाया। बेखौ गोसोआव ला, माब्लाबाबो ड्राग्स जाया। जाय मानसिया सिफुं सुबाय, बि माब्लाबाबो ड्राग्स जाला। ड्राग्स जाबाय माने बे सिफुं सुनो रोंला। जाय मानसिया मोसाग्रा, बि माब्लाबाबो ड्राग्स जाग्रा। ड्राग्स जाबाय माने सिफुं सुनो मोसानो रोंला। जाय मानसिया एक्टिं खालामग्रा, बि मानसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया। जाय मानसिया मेथाइ खनो, बि माब्लाबाबो ड्राग्स जाया। दा बेखायनो गावनि खुदियाफोरखौ जुदि कालसाराव हरबाय माने बे ड्राग्सनिफ्राय फ्रि, माब्लाबाबो ड्राग्स जाया। बेखौ नोंथांमोना गोसोआव ला। जोंनि गेजेराव सासेबो ड्राग्स जाग्रा मोननाय नङा। नाथाय जायफोरा मोसानायाव गोसो गैया, जायफोरा आर्टिस्ट नङा, जायफोरा मोसानायाव गोसो गैया, जायफोरा दामनाय देनायाव गोसो गैया, बिसोरो बाइक साखावगोन, ड्राग्स जागोन, लोंख्रुब जोख्रुब खालामगोन। दा बेखायनो बिमा बिफाफ्रा जोंनि आर्टिस्ट लाइनाव लाबोयोब्ला मा जायो? ड्राग्सनिफ्राय फ्रि जायो। नाथाय बिमा बिफाफ्रा मोनसे गाज्रि सन्देह दङ। बे सन्देहा जाहैबाय, सिनेमायाव थाङोब्ला, आर्टिस्ट जायोब्ला गोसथोलायनाया बारा जायो होननानै सानना लायो। दानिया नोंथांमोना नाय, मास्टाराबो सानाय लानाय दं, मास्टारफ्राबो सानै लाग्रा दङ, प्रिन्सिपालफ्राबो सानै लाग्रा दङ, साख्रिआवलाफ्राबो सानै लाग्रा दङ, माहाजोनफोराबो सानै साथाम लाग्रा दङ, थिखादारफ्राबो सानै साथाम लाग्रा दङ। नाथाय मेगनाव गोलैयो आर्टिस्टफोरनियाव, माने सिनायो नालाय। दा बेखायनो जों बिनिफ्रायबो फ्रिबाव। जायफोरा फिल्म गायो, नोंथांमोना खाथि खाथि रायलायनाय, मेगनजों मेगन रायलायनाय, मोदोम बुलायनाय नुनो हागौ। नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया। नाथाय जायफोरा बिनिफ्राय गोजानाव, बिथांमोनासो बेलेग बेलेग थान्दा थायो। नाथाय आर्टिस्टफोरखौ नुनो हागौ, मोदोम बुलायगोन, जंखायलायगोन, नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव जेबो गाज्रि सोमोन्दो थाया। दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन, आं गोबां बिबुंथि बुंबाय, बेयाव बिबुंथि खोनासंनो फैयाखै। गावनि फिसाफोरखौ सोलोंथाइ होग्रो सिगां, सोलोंथाइ लोगोसे मिउजिक स्कुलावबो होफा। अब्लानो जोंनि गेजेराव गावबा गावनि खुदियाया मोनसे नङा मोनसे लामाखौ लानो खाबु मोनगोन। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि। आंबो सेन्देलनि प्राइज मोनलांसै। दा दोंनैसो सखल' खननानै दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनोसै। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।